एप्रिल सफैबाय बिसायख'थिया जानो गोनाङा 9 एप्रिलाव हिसाबै जोबनायनि लामायाव 7 एप्रिलनि गेजेरावनो माने फोसावनाय जिथु हाबाफारि बिसायख'थिनि बे जोबहैगोन दा दिनैनि तारिखसिम आङो जिखिनि गामि सुबा जातीय संगठनफोर जिखुनु अनुष्ठान प्रतिष्ठान गासै माहारिफ्रा जेरैबायदि लैहोर लैहोर आंखौ मदद आरो हेफाजाब होफैदों बेखौ नायोबा आङो दिनैनि तारिखआव देरहानायनि लामायाव दं दा आं बेखौनो बुंनो नागिरदों बिजेपि दोलोआ मैया माने सुक्लायाव आसामनि बारग' CM चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्वकर्मा बिथाङा फैदोंमोन आरो गोबां रोखोमनि आसनिफोर घोषणा खालामदों बेजों जेबो सोमोन्दो गैया बिथाङाथ' जेराव मिटिङाव फैयो बेयावनो घोषणा खालामो नङा होमबा दिनै माने जोंनि गरेस्वर परिषदनि सिङाव थानाय रेल साइटिंनि सायाव फ्लाइअभार बानायनायनि बाथ्राया गोबांबार घोषणा जालांबाय आरो दाख्लैबाव ओरैनो प्रदर्शनी भाबै खुनु अफिसियेल प्रसेसआनो जायाखै बेखौ आधा किला स्थापन खालामदों बेथ' दिनै सरकारानो बायबाय दासिमबो माने जागायनाय लामायावनो गैया आधा किलाखौ खालामदों खिन्थु अफिसियेलि खुनु ठिकादारा इयाव टेन्डारबो बुवाखै जास्ट ओरैनो माने इलेक्सननि मोनसे प्रदर्शनी बादियै उद्बोधन खालामदों आरो बिथाङा थांनाय खेबनि MCLA दिनावनो जोंनि गरेस्वराव मेडिकेल बानायना होनायनि बाथ्रा बुंदोंमोन खिन्थु दिनैसिमथ' जायाखै दा बेनिखायनो बिथाङा जिखिनिखौनो बुङा मानो बुंनाया गासैबो जे जाजोबदों बेबो नङा दिनैसिम जिमानखिनि बेयाव सुक्लाय सेरफाङावबो सासे EM दङमोन आरो नाग्रिजुलि परिषदीय समस्थियाव EM दङमोन खिन्थु स्टेट फान्डनिफ्राय जेबो फान्ड लाबोनानै होफैनानै लामा दलं बानायनो हायाखै आरो जिहेतु BTR लेभेलनि BTC लेभेलनि जिखिनि फान्डफोर जिखिनिखौ मावदों जोंनि BTRनि चिफ मानगेदेर प्रमद सारनि दैदेननायावसो खामानिफ्रा जादों जेरैबायदि बिथांनि नाजानायाव जोङो बाक्सा जिल्लानिफ्राय दिनै गोदानै जोङो तामुलपुर जिल्ला मोननो हादों जेरैबायदि जोङो मोनसे अनुष्ठान माने मेडिकेल कलेज उइथ माने केन्सार हस्पिटाल आरो लोगोसे नार्सिं कलेज बेखौ जों कुसुबारियाव मोननो हादों तामुलपुर बिधान सभानि सिङाव तामुलपुर जिल्लानि सिङाव आरोबाव मानाव गेदेर BTRनि चिफनि दैदेननाय समावनो आसामनि माने बिखानि गेजेराव जों मोनसे जोंनि गरेस्वर परिषदीय आरो सुक्लाय सेरफां आरो नाग्रिजुलि बे मोनथामखौ दाजाबनानै मोनसे माने मोजां बिधान सभा समष्टि मोननो हादों बे समष्टिनि मुङानो जाबाय माने गरेस्वर बिधान सभा समष्टि बेयावहाय माने ओरैबायदि मोनसे समष्टि दाबाय बेनिखायनो बाख्नायदों आं मानाव गेदेर प्रमद सारखौ बेयाव माने रावनिबो हारि राननाय बाथ्रा दोनाखै बयनिबो थाखाय जायगा दोनदों बयबो माहारिनि थाखाय जिहेतु बियो ST रिजार्भ नङा बेयो माने जेनेरेल सिट नङा बेयो अपेन सिट बयबो जाति जनगोष्ठीया बेयाव बादायलायनो हायो बिजाथि महरै दा बेनिखायनो एइबाराव नमिनेसन दाखिल खालामनायाव 14 सामोन दायो 12 सा थालांबाय आरोखि दा बे हिसाबै आङो बरायो बेनिखायनो बयबो बे मोनथाम परिषदीय समष्टिनि रायजो राजाफ्रा जेबो बादा खालामाखै आरो बे समष्टिखौ जानायखौ आरो गिबि खेब जाजेननाय बे बिधान सभायावनो बिजाथि महरै आङो UPPL मोननो हादों आरो बेयाव जिहेतु BPFनि माने बिजाथि गैया कंग्रेसनि बिजाथि गैया बिथांमोननि जिथु लुबैनाय गावबा गावनि दोलोनि माखासे बिजाथि लुबैदोंमोन BPFआबो कंग्रेसआबो लुगैदोंमोन बेनिखायनो बिथांमोननियावबो दुखु दङ आरो जाय BJPनि माने केन्डिडेटखौ होबाय बिथाङा माने जोंनि बिधान सभानि सिङाव नङा बिथांनि न'आ माने तामुलपुर बिधान सभा समष्टिनि पुरुना तामुलपुर होननाय जायगायावसो दा बेनिखायनो लकेल केन्डिडेटफोर दङमोन साब्रै साबासो लकेल केन्डिडेटफोरा BJPनि केन्डिडेटफोरा पार्टी हिसाबै मोननो लुगैदोंमोन आरो लकेल समष्टिनि भटारफोराबो माने गावनि समष्टिनि बिजाथिखौनो नागिरदोंमोन बेनिखायनो खुद्रिनाय फैदों बिथांमोननि गेजेराव आरो दुखु मोननाय फोरमायदों माने माबानिफ्राय पार्टी मोनैनिफ्राय दा बेनिखायनो आसा खालामदों
जोंनि फारसे बिथांमोना मोनसे खहारि जासिदों बे हिसाबै आङो निस्सय एबारनि जागायजेननाय समस्तिनि बिखा गेजेराव माने प्रतिनिधित्व खालामनो मोनगोन बेखौ रायजोआनो फोरमायदों आरोखि। मैया जिहेतु आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङाबो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन पबित्र जिरु जागोन होननानै बेनि सायाव मा बुङो? जिरु खालामग्राफ्रा माने गावसोरसो खालामनो नागिरदों बेखौ मानाव गेदेर जोंनि दरं उदालगुरिनि एमपि दिलीप शइकिया बिथाङा खोमोरनायनि बाथ्रा बुंदों। खोमोरग्रा माने दोलो नालाय बिथांमोना जोंनि जाजानायखौ लुगैया। दा बेनिखायनो जिरुआ सोर जानो थांदों दिनैनि बिसायख'थियाव बिथांमोना संख्या गरिष्ठ हिसाबै देरहाबासो सरकारखौ दानो हागोन आरो सरकार दानो हायाबाथ' बिसोरो गावसोरसो जिरुआव फैगोन। आसामखौ गावसोर सलायदोंमोन दिनैनि तारिखाव बिथांमोननि अबस्थाया मोजां नङा। जोंनि इउपिपिएल दोलोआ जों रावदोंबो एलायन्स खालामाखै। प्रमद बर' दैदेननाय जिथु इउपिपिएल दोलो खमैबो जोङो 10 जना देरहानाया खाथां जानानै फैबाय आरो गरेस्वराव आंबो देरहानाया खाथां होननानै बुंनो हायो। रायजोफोरनि जिथु दलै नोगोरै जिथु सापर्ट खालामदों आं बेखिनिखौनो बुंबाय। ट्रिपल इन्जिननि बाथ्रा बुंदों बिथाङा जिहेतु सेन्ट्रेलावबो बिजेपि सरकार स्टेटआवबो बिजेपि सरकार आरो बिटिसिआव बिपिएफ सरकार बेखौ लानानै बिथाङा माखासे बाथ्रा बुंबाय जौगाथायनि बेनि सायाव मा बुङो? बिदिब्लाथ' अनेक जाबावनांगौमोन। आं दानिनो बुंबाय फ्लाइअभारा दिनैसिम जागायाखै बेयो इसुआवनो दंमोन बिटिआरनि जिथु सुक्तिनि गेजेरावनो दंमोन बिथांमोना मानो खालामना होनो हायाखै? माने जिहेतु दिल्लीयावबो सेन्ट्रेल गभर्नमेन्ट दङ जेराव स्टेटआवबो दङ होमब्लाथ' बिथांमोना बे हाबाफारिफोरखौ जाफुंहोनांगोन। जिखिनि बिथांमोना खोमोरनानै दोननो नागिरदों गादबनानै दोननो नागिरदों बेनिखायनो गोबां जाथि जनगोष्ठीनिफ्राय खुद्रिनाया बिजेपिनि सायाव नुजाथिदों आरो बेनिखायनो जोङो देरहागोन। अरुनदयखौ लानानै बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। अरुनदयनि बाथ्रायाथ' माने भुवा बाथ्रा होनना बुंनांगोन। अरुनदयआ दिनैनि तारिखाव कलमनि मोनथाया बिसोरनाव गैला। दाखालि 16 तारिखआवनो बिथांमोननि जिथु सरकारनि अधिकार कलमनि जिथु गोहो बियो जोब्बाय। दा माने देरहाब्लासो अरुनदयखौ होनो हागोन। जाय देरहायो बेनो चेयारमेन जायो। अरुनदयानो जा जायखि